मानसि गोमादों। गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थांनायाव गोमानानै दं सासे बर' सुबुङा। गोमानाय सुबुंखौ सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय रुपहि गामिनि राजु मोसाहारि होननानै मिथिनो मोन्दों। बिथाङा थांनाय बृहस्पतिबार सानखालि केरेलायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। नाथाय केरेलायाव थांबाय थानाय समावनो राजु मोसाहारिया हरखाब गोमानानै थालाङो। नखराव फोरमायनाय बादिब्ला राजु मोसाहारिजों लोगोसे गासै 6 सुबुंफ्रा खामानि मावहैनो केरेलासिम थांदोंमोन। नाथाय थांबाय थानाय समावनो बेंगल आरो बिहारनि गेजेरावनो गोमादों होननानै नखरा मिथिहोदों। थांफानाय लोगोफोरा फोरमायनाय बादिब्ला राजु मोसाहारिया हाफपेन्ट आरो गस्ला गेन्जि गाननायखाय रांखौ लोगोफोरनो होथ'दोंमोन। दायो बेनि आखायाव गरसेबो रां गैलिया होननानै नखरनो लोगोफोरा मिथिहोयो। बेनिखायनो सोरबाफोर राजु मोसाहारिखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9387357530 आव थोंजों खौरां हरनो थाखाय नखरा रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। जिल्लानि ओमफ्राय आं बुंदों रुपहि गामिनिफ्राय ओमफ्राय आंनि नामा रेखा मोसाहारि ओमफ्राय आंनि हौवानि नामा राजु मोसाहारि ओमफ्राय खामानि मावनो थांदोंमोन। दा खामानि मावनो थांनायावहाय बबेयाव थालांखो बबाव मा जालांखो उरिस्सायावसो थालांखो ना मायाव थालांखो बेखौ दा मिथियाखै। ओमफ्राय मोनबाय बायदोंबा लोगो मोनबाय बायदोंबा बेफोरखौ हमनानै दोनदो। ओमफ्राय माबा मोनसे बेजों थांफानाय लोगोफोरा मा होनना खोन्थाहरदों? बेजों थांफानायफ्राबो बारा फाथा लानो हायासै आरो ओमफ्राय दा लोगोफ्राबो होनहरबाय थादों आरो दा एसे माबा खालामनानै नागारहर होनना बुंदों आरो। बिसोर 6 जन थांदोंमोन। दा बिसोर 7 जालांबाय। आंनि हौवाया थालांबाय आरो बबाव थालांदों दा जायखिजाया चेन्नाइयाव थांदोंमोन। ओमफ्राय चेन्नाइनिफ्राय दा चेन्नाइयावबो मोनहैयासै। दा बबे जायगायाव थालांदों जायखिजाया उरिस्सा बा बे ससेयावनो थालांदों होनदों आरो दा मोनोबा हमनानै दोनलायदो। ओमफ्राय साबायखर। नखराव साबेसे दं? 7 जोङो दा। आच्छा आङो जिल्ला आंना हुग्राजुलि सनितपुर। दा आङो रुपहि गामिनिफ्राय बुंदों। दा जों गामिनिफ्राय दाख्लै बिस्थिबारखालि खामानि मावनो थांदोंमोन। दा बिथाङा केरेलायाव थांगोन होनदोंमोन। दा केरेलानिफ्राय थांगोन जायगायाव केरेलायाव सौहैयाखै। माने तामिलनाडु खन्द'आव बिथाङा ओंखारदोंमोन जाहैदों मोखां सुनो ना मानो। बिनि उनाव दिनैसिम बिथांखौ लोगोफोरजों मोनहैनाय जायाखै। दा लोगोफोरनावबो जोङो सोंनाय फिननाय खालामबाय। दिनैसिम माने लोगोफ्रा गैयाखौनो होनदों। ओमफ्राय लोगोफोरनाव आरो सोंनाय फिननाय खालामनायाव माने बबे खन्द'आव ओंखारदों माने तामिलनाडु खन्द'आव बिथाङा गोमानानै दं। दा बिथाङा गावनि न'खर गोरिब माबानि थाखाय एसे एनै न'खरखौ डेभेलप खालामनो थांदोंमोन। बिथाङा दिनैसिम मा जाहोनाव बेफोरबायदि जालांखो बेखौ बा लोगोफोरनिफ्राय थालांखो बेखौ माने जों मिथिनो मोनाखै। दा बेखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो हगारनाय जादों। मानो होनबा बिथांखौ जोङो दा नैबे भिडिअआव जायफोर बिथांमोना नुगोन बे बिथांमोनखौ जोङो फोरमायहरनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। डिस्ट्रिक्टनि आङो माबा हस्तिनापुरनि दा आंनि फिसाया जाबाय रुपहिनि। दा केरेलायाव थांदोंमोन बिसोर। दा केरेलायाव मा जालांखो बियो खाफालनि भक्त। दा बियो ओंखारनानै बबे जायगायाव गोदाव सोराव दङ ना थैखो ना थांखो। जुदि मानसिया जुदि थांना दङबा नोंथांमोनहा बेखौ थानाफ्राव हमनानैबाबो जाहाथे आंनि न'सिम फंसाय हरो बियो जोङो मोनसे बिबेसना लागोन उनफ्राव। दा आङो रायजो राजाखौ आं खावलायहरनाय जादों अनुरद मानो होनबा नोंथांमोना जुदि बेखौ मोनोबा हमनानै दोन। आरो जानाय लोंनाय गैयाबाबो नोंथांमोना जाहो लोंहो। दै गांदोंबाबो दैखौ सुफुंनांगोन। आंनि फिसाया माने न'खराव सफैफिननांगोन। दा लोगोफ्रा 6 जनमोन बिसोर। 6 जनाव 7 सहैबाय। आंनि गथ'आल' थालांबाय राजु मोसाहारि होननाय नामा। माला थांनायमोन? बिस्थिबार मोनायाव गाखोदों बिसोर।
दा बिसोरमोनाव गाखोनायाव बिनि अखानायै फुङावनो बे ओंखारदों 5टा समाव दा बे 5टानिफ्रायनो लोगोफ्राबो बेखौ थाल मोनाखै ओरैनो बबेखिनियाव गोमादों होननानै लोगोफोरा खोन्थाहरदों उरिस्सा जायखिया प्रदेशआनो उरिस्सा ना मा आंबोथ' मोनथिया थांफेरा बोराय मानसि दा नोंथांमोना जुदि अनुरद खालामहरो नोंथांमोना जुदि नुहुरबायोबा स्टेसनफ्राव बा लामा सामा हाग्रा बंग्रा जुदि लोगो मोनोबा नोंथांमोना बेखौ हमनानै दोनदो बे सिखावबो नङा दाखाथिबो नङा माने बियो केरलसो थांनो ओंखारदोंमोन दा जोंहा दुर्भाग्य गरिब मानसि थाखा फैसाबो गैया दा गस्ला गिन्द' गानदों पेन्ट गानदों मानसिया दा बेखौ नोंथांमोना अनुरद खालामहरनायाव हमनानैबाबो बेखौ दोननांगोन आरो आंनि न'सिम खबर हरनांगोन आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन